ओरैबायदि हेभि दामिल' बोथोराबो अखा हानायजों आराम ओरैबायदि बरिया जाबायना गोसोबायदि बेरायनो हासिगोन आरो दा दालां मोनबाय नायलांफादो लोगोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम दा अट' सायावसो दं जाहैबाय अट' गाखोगासिनो दङ नै अट' सायावसो दं दा लामायाव नाहरदो हरै ओरैबायदि मोजां बे लामाखौ नायदो एबार ओरैबायदि मोजां गाव बेरायफैबावदो जिमसाम बिथाङाबो दंबायो आंजों लोगोसे एसेल'सो गारि मटराबो ओरैबायदि हेभिखाना ओरैबायदि हेभि गारियाबो दा थांगासिनो दं जाहैबाय जोङो एसे बेरायग्लाङोहाय आस्सा लागाव बास स्टेन्ड बेयाव थाथ'नायसै ओमफ्राय दसे हरै बेरायग्लांलाबायनोसै आरोना दा जों थाबायलांगासिनो जाहैबाय नैबे बास स्टेसन दाबोनो जायाखै आरो बास स्टेसना बिदिनो दोनलाबो माथो नोगोद माबा जाबाय बिथारालाय औ फाग्लासो माने फरमेल लाफानांगौ अखा फरमेल लाफानांगौथ' आरो गैलानो फिसा फिसा हिनसाम एक्टर फैदोंलै दिनै औ बेनो बास स्टेसना ओरैबायदि मोजां बिदिनो गगोन दे वा सेटिंआ रेकर्ड जागासिनो बिदिनो खारगासिनो